दिनै एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि गोथार जोनोम सान। थांनाय 1960 मायथाइनि 21 फेब्रुआरि खालि थामहिनबा दिनैनि खालारावनो बर' हारिनि दावहारु रनसायग्रा नाब्ला दैमारि एबा रन्जन दैमारि बिथाङा अदालगुरि जिल्लायाव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा जोनोम जानायनि उन सम लाइमोन फरायसा समनिफ्रायनो बर' हारिनि सोमोन्दै बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो, बर' हारिखौ जौगाहोनो आरो बर' हारिखौ रैखाथि होनो गोबां बाथ्रा सानोमोन। बै समाव बर' हारिया गावनि हायावनो गुबुनजों नासयजानायखौ सहायनो हायैयाव बिथाङा बै समनि थासारिजों गोरोबनो हानाय बायदि हारिनि थाखाय दावहा नांनो बर'फोरनि गेजेराव गिबि खेबनि थाखाय हाथियार लाग्रा आफाद जोनोम होयो। थांनाय 1986 मायथाइनि अक्ट'बर दानाव बर'फोरनि गेजेराव रन्जन दैमारिनि दैदेननायजों बड' सिकिउरिटि फर्स मुंनि हाथियार लाग्रा आफाद जोनोम मोनो। बेनि उनाव थांनाय 1994 मायथाइयाव बड' सिकिउरिटि फर्सखौनो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड मुं होनाय जायो। रन्जन दैमारि बिथांनि बर' हारियाव बाउसोमनाय बिथांनि जिउ जारिमिनखौ जों दिनै बुंनानै फोजोबनो हाया। थारैनो दुखुनांथाव, बिथाङा गावनि मोजोमसे जिउआव गावखौ आरो गावनि नखरखौ सानालासिनो बर' हारिनि थाखाय गावखौ बाउसोमनानै दिनै जोबथेसालिनि साजा मोननांबाय। बिथांखौ दिनै बयबो बर'फ्रा गोसोखाङो आरो बिथांनि थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जानायखौ बयबो लुबैयो। आजीवन जेলত थाकुंते थाकुंते बर'लेण्ड হৈ যাব।